लोगोफोर नोंथांमोना जिखुनु बिथिङावनो साक्सेस मोनाखै एबा फेलार जाबाय दङ अब्ला बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर गोनांथार। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल खालामनानै लादो, जाहाथे आं गोदान बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट नटिफिकेसन मोनहैनो हायो। गिबियावनो जोंनि साननाय थिंकिंफोरखौ चेन्ज खालामनानै जोङो मा खालामनांगोन, पजिटिभ दिमागजों जोङो खामानिखौ मावनांगोन। जेरै हमनानै ला आं देग्लायनि एग्जामाव मोजाङै पास खालामगोन, मोजां डिभिजन मोजां मार्क लानानै पास खालामगोन, खालि जोङो बुंबायल'। मा खालामबाय जोङो, बुंदोंल', माने टारगेटल' लादों, बेनिफ्राय जेबो एक्सन गैया, अब्ला मा जागोन, जोङो साक्सेस जानाय नङा। बेनिखायनो जोङो जि टारगेट लादों बे टारगेटाव जोङो एक्सन होनो रोंनांगोन, अब्लासो जोङो जोंनि थांखियाव मोनहैगोन। लोगोफोर, जोंनि जिखिनि जोङो साक्सेस मोननो थाखाय जोङो टेन्सखौबो गोनांथि जाना फैयो। नोंथांमोना मिथिखायो टेन्सखौ, जिखिनि जोङो स्कुल समाव जों ग्रामारफोरावनो जों फरायना मोनबोखानाय टेन्सआ मोनथाम रोखोमनि होननानै बयबो मिथियो। टेन्सखौ बर'आव बिदिन्था होनना बुङो। बेनिखायनो टेन्सआ मोनथाम रोखोमनि, मोनसे जाबाय प्रेजेन्ट टेन्स, मोनसे जाबाय पास्ट टेन्स, मोनसे जाबाय फिउचार टेन्स। नोंथांमोना बयबो मिथिखायो। थेवबो टेन्स दङ। बे मोनथाम टेन्सआव फार्स्टखौ जों गारनांगोन। मानो होनबा फार्स्टआ जाबाय जाखां बिदिन्था बर'। बे जाखांबाय, जाखांनायखौ जोंनो नांला। मा नांगोन जोंनो, जाफुं बिदिन्था। जाफुं बिदिन्थाया जाबाय प्रेजेन्ट टेन्स। जों दायो जुदि प्रेजेन्ट टेन्सआव जुदि जों मोजां एक्सन्स लानानै जोंनि टारगेटनि थाखाय जोङो फकास खालामनानै जुदि खामानि मावोब्ला अट'मेटिक जोङो फिउचाराव मा जागोन, साक्सेस जानो हागोन। बेनिखायनो फार्स्टआ जाबाय थांबाय। जि नोङो फार्स्टआव जोङो मोजांबो खामानि मावबाय, गाज्रिबो खामानि मावबाय, आरो नोंनि जिखिनि फार्स्ट बैयो जेनेबा मिस्टेक नों खामानि मावबाय, नों साक्सेस जायासै, नों फेलार जाबाय। नोङो बिनिखायनो फार्स्टखौ नोङो एसां फार्स्टआव आंहा ओरैबायदि जादोंमोन, उमुक जादोंमोन होननानै नोङो बेहाय दिमागखौ खाथिबाय थानो गोनांथि गैला। बेनिखायनो जुदि नोङो फिउचार माने दिनैनिफ्राय गाबोन समफोर, बेनो जोंनि फिउचार एबा जों गासैनि फिउचार। गाबोन समफोरानो जाबाय फिउचार। बेनिखायनो जों मा खालामनांगोन, जोङो दायो जों जुदि प्रेजेन्टआव जोङो दायो खामानिखौ एक्सन होनानै मावनांगोन, अब्लासो जों मा खालामनो हागोन, फिउचाराव जोंनि खामानिया जाफुंसार जागोन। एग्जाम्पल, जुदि प्रेजेन्टआव आं दायो हमनानै ला आं फिउचाराव आंखौ पास खालामगोन, आं एग्जामखौ पास खालामगोन होनना बुंदों। ओमफ्राय आं दायो प्रेजेन्टआव जुदि गोसो होनानै जुदि फरायोब्ला अट'मेटिक आं मा जागोन, पास खालामनो हागोन। माने फिउचाराव पास जागोन। दिनै आरो गाबोनानो जोंनि फिउचार जायो नालाय। बेनिखायनो जुदि जोङो दायो प्रेजेन्टआव जुदि गोसो होयोब्ला अट'मेटिक जोंनि फिउचारा मा जागोन, जोङो जिखिनि थांखि दङ, जिखिनि टारगेट, बिसिम जों मोनहैगोन। मोनहैनाय माने मा, साक्सेस जानाय। नोंथांमोननि गोसोआव मोनसे सोंथि फैनो हागौ, जों एक्सनखौ बोरै लागोन, जों माबोरै एक्सन लानानै जोंनि टारगेटखौ मोनहैहोगोन। लोगोफोर, आं बेखौनो बुंगोन, जोङो एक्सन लानायाव जोङो जिखिनि टारगेट, बे टारगेटआव मा खालामनांगोन, जोङो एक्सन लानांगोन। एक्सन लानाय समाव जों मा खालामनांगोन, आइडिया बाहायनांगोन, अब्लासो जोङो जोंनि जिखिनि थांखि बेवहाय जोङो मोनहैनो हागोन। बेनिखायनो आङो सिगांनि फार्स्टआवनो बुंखादोंमोन, जोंनि थिंकिं, जोंनि साननायखौ जोङो चेन्ज खालामनांगोन। बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन, जोङो टेन्सआव फैनांगोन। हमनानै ला आं मोजाङै एग्जामखौ पास खालामगोन, होनना बुंदों। ओमफ्राय आं दायो प्रेजेन्टआव जुदि गोसो होनानै जुदि फरायोब्ला अट'मेटिक आं मा जागोन, पास खालामनो हागोन। माने फिउचाराव पास जागोन। दिनै आरो गाबोनानो जोंनि फिउचार जायो नालाय। बेनिखायनो जुदि जोङो दायो प्रेजेन्टआव जुदि गोसो होयोब्ला अट'मेटिक जोंनि फिउचारा मा जागोन, जोङो जिखिनि थांखि दङ, जिखिनि टारगेट, बिसिम जों मोनहैगोन। मोनहैनाय माने मा, साक्सेस जानाय। लोगोफोर, बेनिखायनो आं बुंदों आरो ना, जुदि साक्सेस जानोब्ला मा खालामनांगोन, जोंनि टारगेटखौ जोङो मा खालामनांगोन, एक्सन लानो रोंनांगोन। एक्सन लानायजों लोगोसे जोंनि थिंकिंखौ जोङो मा खालामनांगोन, चेन्ज खालामनांगोन। अब्ला जोङो जोंनि जिखिनि टारगेट, जेनेबा जोंनि जि साक्सेसनि लामा, जोंना माने गोरलै जायो आरो ना। बेनिखायनो जुदि आं सिगाङावनो बुंदोंमोन, जिखिनि जोंनि टारगेटआव जुदि जों एक्सन लानो रोङोब्ला जोंखौ माने साक्सेस जानायनिफ्राय रावबो माने जोंखौ मा खालामगोन, रावबो जोंखौ होबथानो हाया आरो ना। अट'मेटिक साक्सेस जागोन।
लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोङो माने साक्सेस जानो थाखाय मा खालामनो गोनां जायो। जोङो साक्सेस खालामनो थाखाय माखासे जोङो खस्थ' खालामनो गोनां जागोन। बे खस्थ'आनो जाबाय जोङो जिखिनि जोंनि टारगेटसिम जोङो मोनहैनो थाखाय जोङो ट्राइ खालामनांगोन, डु एन्ड एगेन जोङो नाजानांगोन। आरो लोगोसे जिखिनि जोंनि टारगेट बे जोङो एक्सन होनो रोंनांगोन। जिखिनि एक्सन नोङो लानो रोंनांगोन, अब्लासो जोङो मा खालामगोन, जोंनि जिखिनि टारगेट, जोंनि जिखिनि साक्सेसनि लामा बेयो गोरलै जायो आरोना। आरो जोङो खम समावनो जोङो मा खालामनो हागोन, साक्सेस मोननो हागोन आरोना लोगोफोर। जुदि जोङो प्रेजेन्टआव जुदि जोङो खामानिखौ गोसो होना मावब्ला अट'मेटिक जोङो मा जागोन, फिउचाराव साक्सेस जानो हागोन। प्रेजेन्टआ जाबाय दायो, जों दायो मा मावदों। जुदि जोङो मोजां खामानि मावब्ला मा जागोन, फिउचारा जाबाय दिनैनि अनगायै गाबोन समफोरानो जोंनि फिउचार नालाय। बेनिखायनो जों प्रेजेन्टआव गोसो होनानै खामानिखौ मावनांगोन। एग्जाम्पल हिसाबै जेनेबा हमनानै ला आङो देग्लायनि एग्जामखौ मोजां डिभिजनाव पास खालामगोन। जुदि आं देग्लायनि एग्जामखौ मोजां डिभिजनाव पास खालामनांगौ, मा खालामनांगोन आङो, फरायनांगोन। जों फरायाबाल' जानाय नङा, मा होनगोन, फरायनायावबो जेनेबा ओरैनो सा साज्रां फरायनाय बेफोरबायदि जायो नालाय। बेनिखायनो एक्सन लानो रोंनांगोन आरोना जोंनि फरायनायाव। अब्ला मा जागोन, जुदि नोङो दायो जुदि नों प्रेजेन्टआवनो नोङो गोसो होनानै जुदि खामानिखौ मावखादोंब्ला, गोसो होनानै नों फरायखादोंब्ला अट'मेटिक फिउचाराव नोङो साक्सेस जानो हागोन। साक्सेस माने नों पास जागोन रिजाल्टआव। बेनिखायनो जोङो प्रेजेन्टखौ मेन गोसो होनांगौ। जोंनि लाइफ दानायानो जाबाय प्रेजेन्ट। जुदि जोङो प्रेजेन्टआव मा खालामदों मा खालामा बेखौ नोङो नोजोर होनो लानो रोंनांगोन। जुदि नोङो प्रेजेन्टआवनो जुदि नोङो मोजां खामानिखौ जुदि मावोब्ला अट'मेटिक फिउचारावबो नोङो मोजां जाखागोन। बेनिखायनो लोगोफोर पासआ जि जाबाय थांबाय। पासखौ माने जोङो सानबाय थानानै जेबो गोनांथि गैया। बेनिखायनो प्रेजेन्टखौ गोसो होबानो जाबाय। प्रेजेन्टखौ जुदि गोसो होयोब्ला अट'मेटिक जोंनि फिउचाराव जों मा जागोन, जोंनि थांखिखौ मोनहैगोन। बेनिखायनो लोगोफोर साक्सेस जानो थाखाय बैबो मोनसे बाहागो, नोंथांमोना बेखौबो गोसो होनांगोन। स' लोगोफोर बेफोरबायदि मटिभेसन भिडिअ नोंथांमोना जुदि नायबाय थानो गोसोब्ला, अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ बेसेबां हायो शेयार खालामनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। अब्ला नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि मटिभेसन भिडिअ नोंथांमोननो लाना फैबाय थागोन। आरो शेयार खालामनानै होदो, जाहाथे साफ्रोमबो बर' सुबुंफोरा बे भिडिअखौ नुनानै जिखिनि गावनि टारगेट थांखिखौ जाहाथे मोनहैनो थाखाय बे भिडिअआ बै बिथांमोननि थाखाय जाहाथे मदद होयो। आरो बिनि थाखायनो नोंथांमोना बेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै गासैनोबो जाहाथे शेयार खालामना होजोबो, बेखौनो आङो मिजिंथिबाय। लोगोफोर नोंथांमोनखौ आं आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो 1K साबस्क्राइब खालामगोन। आरो 100+ जुदि नोंथांमोना कमेन्ट खालामो, अब्ला आङो साक्सेस टु नोंसोरनो पार्ट लाना फैगोन। बे साक्सेस टु पार्टआव A to Z टारगेटखौ माबोरै लानांगौ आरो जों माबोरै एक्सन लानांगौ, बैफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो A to Z भिडिअ लाना फैगोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायगोन, आरो आं मिजिंथियो नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे 100+ कमेन्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना माबोरै मोनदों भिडिअखौ, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। थेंक इउ लोगोफोर, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आंखौ लोगो मोनफिनगोन।